बोखावै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मावबादा थांनाय 25 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनै 27 अक्ट'बराव बे हाबाफारिया जोबनानै थाङो। सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बोखावै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मावबादाया बिश्वनाथ जिल्लानि बड'लेण्ड सेन्टार जोंथिपुर गामिनि बिमाजुलि प्राइमारिनि मन्दिराव जोबनानै थाङो। बे मेलाव मिरुनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्म बाबाया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो आरो मिरु फोसाव आफादनि गाहाय नेहाथारि रबिराम नार्जारी, मिरु ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि बिरेन बसुमतारी, आइजो आफादनि बोसोनगिरि रमिला बर', आइजो आफादनिनो लिंथुमगिरि नानु बसुमतारी, मिरु लाइमोन फोसाव आफादनि नेहाथारि हेमन्त ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे जिल्लानि गोबां बायदि बिबानाव थानाय बिबानगिरिफोरा बाहागो लाफैनायजों हाबाफारिया जोबनानै थाङो। खुलुमबाय। दा दिनै बे बिमाजुलि प्राइमारिनि बड'लेण्ड सेन्टाराव आनडिभाइडेड सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि सानथामनि हाबाफारि लानानै मोनसे मावथाय खुंनाय जाबाय 25, 26, 27 बे सानथामनि हाबाफारिया दिनै जोब्बाय आरो खोब मोजाङै मोजां बे हाबाफारिया जालांदों। जोंनिनो दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि गाहाय प्रसारक मानगोनां मुस्रि मनरन्जन आफायाबो बेयाव बाहागो लाफैदों आरो बे आनडिभाइडेड सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म प्रसार संसदनि सिङाव जेसेबांनाखि जोंहा भक्तफोर दङ दा बिनि गेजेरनिफ्राय मोजां मोजां पुरहित प्रसारक आइ आफामोना बाहागो लाफैदों। बेयाव मोजां मोजां धर्म सरसा जादों आरो बे धर्म सरसानि गेजेरजोंनो दिनै जोङो गावनि ओनसोल समाज बेखौ जोङो फोसाबनो हादों आरो बे मावथायाव नित्य क्रियानि गेजेरजों बहुद माने आध्यात्मिक गियान जागृत जानायनिबो माखासे गियान होनाय जादों। बेयाव जोंनि दिखागुरु गासिबो दिखागुरुफ्राबो बाहागो लादों। माब्रै दिखा होनांगौ आरो दिखानि गेजेरजों माब्रै गियान होनांगौ, सुबुं समाजखौ माबोरै संस्कार खालामनांगौ, जाखांबोनाय गथ'फोरखौ मा गियान होनानै जों बिसोरखौ मोनसे मोजां सैथोनि लामा दिन्थिलांनो हायो, बेफोर गासिबो खुथि नाथि बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ फोजोबनाय जादों। जोङो दिनै बे 25, 26 आरो 27 अक्ट'बराव बे सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि मावफुंथायखौ जोङो खुङै खुंनानै दिनै खुंफुंबाय। बेवहाय गोबां जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय भक्त आइमोन आरो आफामोन बाहागो लाफैदों। दा बेनि बेलायाव बाबा आइमोनहा जथेस्थ' जोंनि बे हाबाफारि बिलाइ बायदियै जि जोङो सावरायलांदों बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव मोजाङैनो मोजां बाहागो लादों आरो जाफुंसार होदों। दा जों मिजिंथिदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो बेक्तिनि गोसो गियानाव धोरोमा खाबजानानै गावखौ फोदाननानै लानो हागोन आरो गावजों लोगोसे न'खर समाज दानानै गोजोनहै जोंनि बे मुलुग संसारखौ गोजोनै लाखिनो हागोन आरो साफ्रोमबो पुरहित प्रसारकफ्रा गावनि आध्यात्मिक गियान संनानै आरजिनानै लानायजों जों गामि ओनसोलाव थांनानै साफ्रोमबो बिदिनो गामि समाजखौ फोसाबहैगोन, फोरोंहैगोन, फोदानहैगोन। दा बिनि मिजिंथिनानैनो जों दिनै जथेस्थ' गोजोननाय थाबाय बाहागो लाफैनाय आइ आफामोननि सायाव। इयुनफ्रावबो जों बेफोरबायदि हाबाफारि खुङोब्ला लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन होननानै जों मिजिंथिनाय थाबाय। दा मिरु आफादनिफ्राय जोंहा जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय गुरु आफा मनरन्जन ब्रह्म आफाया गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों। बेजोंनो लोगोसे मिरु आफादनि प्रसार संसदनि गाहाय नेहाथारि रबिराम बसुमतारी आफायाबो बाहागो लाफैनो हादों। मिरु आइजो आफादनि बोसोनगिरि रमिला बर' आइयाबो दिनै जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बे आइयाबो मोजाङैनो बाहागो लानानै गावनि बुंनायनि हाबाफारियाव आइजोफोरनि समाज दानाय आरो धोरोम सिबिनायनि सायाव गोलावै बिबुंथि लाखिलांदों आरो लोगोसे जोंनियाव फोसावदिं नेहाथारि नानु बसुमतारी आइ बेहाबो मिरु आफादनि जानानै बाहागो लाफैदों। मिरु आफादनि जानानै बारग' नेहाथारि आरो लोगो आफादगिरि मुस्रि बिरेन बसुमतारी आफायाबो बाहागो लाफैदों। बे आफामोनहा जों मिरु आफादनि जानानै बाहागो लाफैदों आरो गोबां जोंनि बे सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम
बे आफादनि सिङाव थानाय आफादगिरि नेहाथारि आरो भक्त बाबामोनहा गोबाङै बाहागो लाफैदों। बुंनो सानो जे दिनै रादाब बुथुमगिरिनिसिम आङो रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनैनि बे हाबाफारिया जोङो सानथामनि हाबाफारि लादों। 25, 26, 27 थारिख। बे 27 थारिखआव दिनै जोबथा हाबाफारिया दिनै जोब्बाय। दिनै गेवलां मेल जानानै थांबाय। बे जोबथा हाबाफारियाव जोङो ओरैबायदि जोङो फैनानै जे सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसासन सदनिफ्राय जोङो मोनफैनो हादों। बे मोनब्रै आनसलिकनिफ्राय जोङो नुजाथिफैनो हादों। बे नुजाथिफैनो हानायाव जोङो बेयाव बाहागो लाफैनानै खोब बाबामोननिफ्राय मोजां मोजां बाथ्रा, मोजां मोजां शास्त्रनिफ्राय जोङो खोनानो मोननानै जोङो जोबोद मोजां मोननाय थादों एबा साबायखर थादों। आइजोफ्रा बेसेबां बाहागो लाफैदों? जोंहा दिनै बे जोंनि बे भिमालजुलि प्राइमारियाव आइजोफ्रा जोङो गोबाङैनो जोङो बाहागो लानांगौमोन। नाथाय जोङो फुजानि समनि आंखालाव जोङो इसिबां मानि जोङो बाहागो लाफैनो हायाखै। जा एसे आइमोनहा बाहागो लाफैदों निस्सय जोङो गोबांखौनो नुदों। आफामोनखौबो जोङो गोबांखौनो सौफैनो हादों। बिनि थाखाय आफामोननि आइमोननि थाखाय नुजाथिफैनो हानायनि थाखाय रोजा साबायखर थानाय थाबाय। बेनि गेजेरजों जोंहा बे धोरोमनि बागै जोङो बे धोरोमाव जोङो फैनानै जों हाबाफारियाव जोङो ज' जाफैनो हानानै जोङो दिनै समाज जौगानायनि बेलाजों आरो धोरोमजों जोङो लोब्बा लाखिनानै समाजखौ जोङो फोजाखांनो थाखाय जों साफ्रोमबो बिमा माहारियानो जोङो धोरोमजों लोब्बा लानानै समाजखौ फोजाखांलांगोन होननानै जों सानो आरो। गोजोननाय थाबाय।